खुलुमबाय आं गेवलां हाजोहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 28 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बाल्मिकि जयन्ती महरै फालिनाय जायो। बे सानखौ मुंदांखा ऋषि महारिषि बाल्मिकिनि जोनोम साननि गोसोखांथियाव फालिनाय जायो, जाय हिन्दुनि गोथार बिजाब रामायणखौ लिरदोंमोन। बिथांखौ इसोर श्री रामनि सासे गोख्रों सिबियारि महरै मानिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो इन्टारनेशनेल एनिमेशन डे, नेशनेल चकलेट डे आरो नेशनेल उइलियाम डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।